जायफ्रा बर'दिनखौ मानिग्रा आइजोफोर नोंथांमोननि थाखाय गुड निउस। बेबायदिनो गावनि महरखौ साजायनो थाखाय पार्लाराव हाबनो थाखाय खानाय बोजानो थाखाय मोननैनि फिसायफ्रा होरोङिनि थाखाय बेबायदि ना आलु गारस्रावलायनाय बोराय बुरै जालायनानै आलु बाजाराव गारस्रावलायनायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों। दिनै जोङो मा नुनो मोन्दों बे बर'दिन बोथोराव? बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलखौ मोजां मोना नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि क्रिसमास जय मासि बयनिसिमबो। दा आङो दिनै मेन टपिकआनो जादों जाहैबाय दिनैहाय गोबां ना जोंनि हाबा जाखानाय आइजोफ्रा बेबायदिनो दिनै ना खानाय बोनाय ना खानाय बोनानै महर देखायनाय खानाय बोनानै ना बर'दिन जानाय बेबायदि महर फोसाबस्रांनायाव गोबां आइजोफोरखौ आङो दिनैहाय खोनानो मोन्दों बाजारावहाय थांनानै जोंनिलाय गैया खानाय बोजानोबो फैसाबो गैया हौवायाबो होनो रोङाखसै बेफोरबायदि खोथा बुंलायलायनायखौ आङो दिनै नुनो मोन्दों। नाथाय जोंनि रायजो राजा नोंथांमोन जे महिलाफोर बेबायदि नङा। जिसुआ लांथियायै सारि जाफैदों एबा लांथियायैनो जिसुआ जायगा मोनालासे बेबायदि सारि जाफैदों। जोङो दिनैहाय सि जोम मोनाब्लाबो ना दिनै बर'दिनावल' गानोब्लादे जागोन बर'दिनाव गाननानै देखायब्लादे जागोन बे नङा। दिनै जिसुआ जेरै लांथियायै सारि जाफैदों जोंबो नुवालाबा फोथायग्राया नख्रां रायजोआव हाबनो मोनगोन होननानै बुंदोंना। दा बेबायदिनो जोङो महर मोखांखौ ना साजाया जासे ना ओरैनो लांथियायै जोङो जुदि जिसुखौ गावनि गोरबोआव सारि जाहैयोब्ला दिनै सारि जानायनि मेन भेलुआ नोंथांनि थाखाय गोजोन रायजोआव जिबन पुस्तकाव लिरजानानै दोनजानाय जागोन। दिनै आङो गोबां नुनो मोन्दों। दिनै आङो गोबां बाजारफ्रावहाय बर'दिन बाजारावहाय आङो बेरायबाय। दा दिनैहाय आङो खोनादों गोबां महिलाफोरनि बेबायदि खानाय बोजानायनि आंलाय बर'दिनाखौनो जाथाखाले ना सोरबाया दख'ना मोनैनि आंलाय बर'दिनखौनो जाथाखाले गैया होरोङाखसै सिथाव खिथेन आङो सावनानै जाले बेफोरबायदि ना गैया जोंनि हौवाया खानाय बोनो फैसाखौनो होरोङाखसै आं बर'दिनखौनो जाथाखाले नै। नाथाय बेबायदि नङा महिलाफोर ना आइजोफोर दिनै नोंथाङा हाबा जाबाय दिनै खानाय बोनानै फैसा गारस्लायस्लाय 3000 4000 गारस्लायस्लाय ना इसोरनो बै 4000खौ दान हो एबा नोंनि गथ'नो ना नोंनि फिसानो नोंनि जोनोम होनाय फिसानो ना गस्ला गांसेलाबो बायनानै हो एबा नोंनि फिसानो खावसे होनानै खावसे इसोरनो दान हो अब्ला नोंथांनि थाखाय जिबन पुस्तकाव रोखा रोखा लिरजानानै दोनजानाय जागोन। दिनै जोङो गोबां बेबायदिनो ना जोंनि बर'दिन सफैयोब्ला बर'दिन होनोब्ला गेदेरथार दिन बयनिस्थाय 1 इयाराव ना जोङो दिनै खेबसेल' बर'दिन बेयावनो जुदि जोङो न'खरफोरथि ना खानाय बोजानायनि थाखाय ब्लाउस गांसे मोनैनि थाखाय ना एबा माबा मोनसे ड्रेस मोनैनि थाखाय जुदि न'खराव खावा खालथां जायोब्ला जिसुआ नोंनि गोरबोआव बोरै सारि जानो? नोङो जुदि महर मोखांखौ जुदि बेबायदि खानाय बोजायोब्ला जिसुआ बोरै नोंनि गोरबोआव सारि जागोन? गावनि महर दानानै होखानाय समायना महरनिफ्राय आरोबाव ना 100% बिउटिफुल आरो देलायनानै मानसिखौसो जुदि देलायनानै समाय होयोब्ला ना इसोरा बै नोंनि मानसिखौ देलायहोनाय समायनायखौ गावनि महर दानानै होनाय बे महरखौ आरोबाव बांसिनै साजायनायखौ इसोरा मोजां मोना। बेनिखायनो दिनै रायजो राजा नोंथांमोन एबा जोंनि महिला आइजोफोर सिख्लाफोरा देलायथों ना सिख्लाफोर देलायनायखौ आङो जेबो बुंनो थाङा। गोबां मानसि गुबुननि ना जोंनि बर'दिन जायि मानसिफोर देलायनायखौ आं जेबो बुंनो थाङा। खिन्थु जाया ख्रिस्टमास हेन्ड टु हेन्ड ख्रिस्टमासखौ पालन खालामो ना जोङो बयबो गावनि आखाइजों ना ख्रिस्टमासखौ पालन खालामो। नै बैफोरबायदि आइजोफ्रा जाहाथे प्लिज नोंथांमोना जुदि बेफोरबायदि देलायनो मोनाब्लानो ना पार्लाराव खानाय बोजानो मोनाब्ला दे दावराव जानांगौ बर'दिन जाया बेबायदि जानो नाङा। आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय
जे आङो गोबां मानसिफोरखौनो खोनादों ना, बेंटलाव खोनाबोबाय आङो ना, आमथेखायाव खोनाबोबाय आङो, दिनै थांनाय जोंनि खैला मैलायाव खोनाबाय। बेबायदि आंलाय खानाय बोजानो मोनाखै ना, हौवाया थाइसेबो होरोङाखसै। नै बेफोरबायदि नङा। खानाय बोजालाल' दे बर'दिन जानाय जायो बे नङा। जायफ्रा नोंथाङा आङो गोथोङै बुङो, जायफ्रा गावनि महरखौ खानाय बोजानानै साजायदों बिथांमोना बर'दिननि नङा। आङो बेखौ डाइरेक्ट बुङो। जायफ्रा गावनि थाखानाय महरखौ आरोबाव साबसिनै ना बेबायदि जोंब्लाव माब्लाव साजायदों ना, जायफ्रा बे बर'दिनावहाय रंजानायखौ दोननानै एबा रंजानायखौ दोननानै गावनि देलायनायखौ मोनैनि जुदि बेबायदि न'खराव जुदि दावराव दावसि जादोंब्ला नोंथांनि थाखाय देलायनाय साजानाया बर'दिन नङा। आङो नैबेखौ खावलायदों। बेनिखायनो जोङो ना, जिसुआ मोजां जायगायाव जोनोम जायाखै, जिसुआ गलि न'आवसो जोनोम जादों। मोजां न'आव बिबा बायलाबो जायगा होजायाखै ना, नोंथांमोननि फैनायानो एसे बावबाय होननानै। औ महाराज, नोंथांनि जायगायाव खलबसे न' मोनोमोनब्ला आङो सारि जागौमोन होननानै बुंदों ना जिसुआ। अ नोंथांमोननि फैनाया एसे बावबाय, आंनावथ' जायगा गैलिया होननानैहाय बिथांमोना हालाय हाफाय ना बेबायदि जायगायाव जिसुआ मोसौ गलियावसो सारि जादों। बेनिखायनो जोंबो सिथ्रि जोमस्रिब्लाबो ना, गस्ला गिजि गाननानैब्लाबो जोङो सिथाव गुरसे जानानै इसोरखौ खुलुमोब्लानो जोंनि थाखाय जिबन पुस्तकाव लिरजानाय जागोन। प्लिज आइजो महिलाफोर, आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायदों जे नोंथांमोना बेबायदि ना खानाय बोजानो एबा महर साजायनो थाखा फैसा मोनाब्लाबो जेन इसोरा नोंथांमोननि थाखाय दङ, जेन नोंथांमोना जाखौ दङ बेखौनो नोंथांमोना बर'दिनखौ जानो हागोन। दा आङो बेखौनो रोजा रोजा नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। जै हेपि ख्रिस्टमास।